गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सायाव सानडे कमेन्ट बक्सखौ दिनैसो लाना फैदों। नोंथांमोना सम दङब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां। सोर सोरनिया कमेन्ट फैदों बेखौ आं फरायलांना खिन्थानि। आङो सानडे कमेन्ट बक्सखौ मैया लाबोनो हायाखै, थेवबो दिनै लाबोदों। नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आरोना। गिबियावनो दङ निर्जना दैमारि। आदा जोबोद मोजां बाथ्रा बुंबाय ना इयो नों। थेंक इउ स' माच आदा, गोजोननाय थाबाय निर्जना दैमारि। पुमा स्वर्गियारि आंखौबो नुलायदों माथो। थेंक इउ। नोंथांमोना मा मा भिडिअ कमेन्ट होदों नोंथांमोना नुखादों आरोना भिडिअनि टाइटेलफोरखौ। राहुल आर बर' मोजां जादों, थेंक इउ। राहुल आर बर' सुपार, थेंक इउ। एन के राजा टप 2, थेंक इउ। बिरसन दैमारि अफिसियेल गुड जब, गोजोननाय थाबाय। राहुल आर बर' जोबोद मोजां जादों, थेंक इउ। बड' मेक्स भिडिअखौ प्ले बानाय आंनिखौबो। मोनसे खोथा बड' मेक्स गुबुनाव बेफोरबायदि कमेन्ट बक्सआव चेनेलनि लिंक हरोब्ला एबा भिडिअनि लिंक हरोब्ला कमिउनिटि गाइडलाइन्सनि स्ट्राइकबो मोननो हागौ दै। बे आंनि नङा, जेनेबा इउटुबनिफ्रायनो अट'मेटिक मोननोबो हागौ आरो, ओंखायनो हरनो नाङा। उमेश बसुमतारी गुड। बड' मेक्स बरिया। बोहैथि दैसा डियार ब्र' आंनिखौबो माने खावलायना हो होनदों आरोना। बोहैथि दैसा बिथांनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम, आं खावलायना होबाय। नोंथांनियाव सासेबाबो साबस्क्राइब बारायगोन दे आंनि मिजिंथिनाय। फार्दिनाल नार्जारि ना लाइक, थेंक इउ। S.H Bodo क्रिएसन, थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। हाहा मोजां आदा, गोजोननाय थाबाय। ब्र' नों बहा थायो? आं दाहोनासो थालाबायो, मालायनाव खामानि मावो। एनबि जिउनि उनाव जामारला मानसिफ्रा गाव गावनि सिनायथिखौ मोजां खोन्थागासिनो। मा जाबावगोन बे संसाराव? बिमा बिफा दंना गैया बिस्रा? बिमा बिफानिफ्राय मा गियान लाखो? उननि समाव गावसोरबोथ' बिमा बिफा जाहैगोन ना होनबा? थारैनो नंगौ बेफोर खोथायाबो। कमेन्टखौ आं गोलावखौ आं फरायस्लाबनो हाला, आंना खामानियाथ' बेनो आरो जालायनोसै नालाय, ओंखायनो स्पिड फरायलांसै आं। स्पेशल बड' MP3 राइट ब्रादार, थेंक इउ। जनालि ब्रह्म ब्रादार गेमस्रिखौ एसे रायनांगौ, मालायनि ओंखाम सेनानै जाग्रा बियो, आंबो सैया बिदिखौ। थारैनो माथो बुंबावनो आरोना। नेरसोन बसुमतारी अफिसियेल मा जाबावगोन बे संसाराव? बर' हारिया माबोरै जौगाबावनो? जोंनि हारिया गाव गावनि सिनायथिखौ मानो गाज्रि खालामना लायो? मानि थाखाय? जिउआव मोजां लामाजों आगान सुरनो हाया नामा? जेनेबा नंगौ, थारैनो ना हाया नामा जागोन नामा इयो। गोलाव कमेन्ट हरब्ला आं फरायनो हास्लाबा जायोना, आंहा समखौनो एसेल' मोनो, ओंखायनो स्पिड फरायबाय। नोंथांमोना गाज्रि मोना। बिरसन दैमारि अफिसियेल इन्टारेस्टिं नांदों फ्रेन्ड, गोजोननाय थाबाय। RX30 गेमिं बेसेबां फरायनाय बाबु आरो बबेनि? आङो OSSल' फरायनाय, बारा गिदिर नङा। ओमफ्राय देलायस्रि दैमारि ब्लग्स आंखौबो सापर्ट खालाम आदा, बिनि चेनेलखौबो सापर्ट खालाम। गासिखौबो आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबारफोरखौ खावलायो। देलायस्रि दैमारि ब्लग्स। अनसुमा गयारि टाइगार इज्राइल आयो। फुकन स्वर्गियारि आं हानायबाथ' आदा खेबसे लागैनो 500 लाइक हरगौमोन आं। डेन्जारलै आदाया, गोजोननाय थाबाय। फुकन स्वर्गियारि गोग्गोम जावखायो आदाया, जावबाय था आदा मज्जा, गोजोननाय थाबाय। मधु बसुमतारी नोंगौ आदा, गोजोननाय थाबाय। सवेन ब्रह्म गेमस्रि आरो जेम्सआ बर'नि जाम्बा बहुद नामायो, बिराद मा लिरदों आं फरायनाय एसे उसुबिदा जाबाय, खिन्थु फरायनायाव लिरनायफोरखौ आं बुजिलाय लाङाखै। मनरन्जन अफिसियेल बरिया, गोजोननाय थाबाय। DB फुड ब्लग्स मोजां जादों आदा, किप इट आप, थेंक इउ। बिनाबो चेनेल दं, बेखौबो सापर्ट खालाम। अनसुमा गयारि नोंनि खोथाया राइट ब्रादार, मेनि थेंक्स, गोजोननाय थाबाय। महिलाल बसुमतारी थिग दंब्रा जाव आरो फब, गोजोननाय थाबाय। प्रजित नार्जारि ना मोजां जादों फ्रेन्ड, गोजोननाय थाबाय। हादोरसा गयारि बरिया ब्र' इउ आर लाइक कार नामा इयो, गोजोननाय थाबाय। उसाल बसुमतारी नामा इयो, येस 100% गोजोननाय थाबाय। हादोरसा गयारि आं आदा जेम्सनि थाखाय लाइक आरो आदा नोंनि थाखायबो लाइक, गोजोननाय थाबाय। मिस्टार सोमदोन बसुमतारी
गुड नोंथां गोजोननाय थाबाय नोंथां कमेन्ट हरनायनि थाखाय फागुन दैमारि गेमस्रि बिथाङा सासे साननो रोङै सेंग्रिसो ना औ नंगौ माथो बुंनो बिदिनो जासिगोन बिदन बर' जोबोद मोजां जादों आदा नोंनि बुंनाया गोजोननाय थाबाय ग्रेसि नार्जारि बरिया ब्र होबाय था बिदिखौनो गोजोननाय थाबाय दुर्गा बर' सुपार बर' गोजोननाय थाबाय मुखन्द दैमारि नायो आदा नों मोजां फुकन दैमारि फुकन नङा माथो फुकन माखौबा आनलेट जालांदों मेगना मुखुन्दा दैमारि आयो आंना मेगनफोरा जाला मोजां आदा गोजोननाय थाबाय दे कमेन्ट फरायनायाव मानसि गोरोन्थि जायोबा निमाहा दे माबा मेगना आनलेट जालांदों फिसा नुयो नालाय इयाव मबाइलाव जासिना बसुमतारी जागोन इयो मोख्रा खाया नांनाय टयलेट टाइगार आयो माथो बुंबावनो आरो प्रकाश बरगयारी लाइक आदा थेंक इउ आसाम बडलेण्ड बिटिआर मायो रौता ना माइबा आयो माथाय नाइस भिडिअ गोजोननाय थाबाय हायला बर' फंबाया बहा थायो बहाबा खामानि मावो नामा राइट जादो गेमस्रिया बर'नि साननो सम गैया बेनो नांगौ रां ड्रेस लेभेल आरो पावार ओमफ्राय देहानि गोजोननाय आयो माथो बुंबावनोलाय नों आंहा बुंबा गाज्रिसो मोनो लेभेलनि मानसिफोरखौ सानसुमै गैलाहाय सेसखा खानाय सिननायनि सिगांनो थैनायानो साबसिनसो आयो साबसिन जागोननो थै कमेडिसो कमलेस्वर अपेनलि जावथार फंबाय गोजोननाय थाबाय बड' इउथ सि दैमा मोजाङैनो दं ना मायो लोगो हाहा फरायनायाव एसे उसुबिदा जायो लिरनायफोरा बोरैबा ना आंबो बारा एसे माबानो रोङा सर्ट लिरनायफोरखौ बुजिया रैदोम बसुमतारी अके गोजोननाय थाबाय रान स्वर्गियारि थिग जाथारदोंलै आदा गोजोननाय थाबाय उमेश बसुमतारी गुड फंबाय गोजोननाय थाबाय जुनुमा बसुमतारी गेमस्रिखौ सोर फाग्लाया एक्ट्रेस खालामदों मोनलाय गाज्रि आखुनि सिख्लाखौलाय रेन्डिसो गेमस्रि आयो माथो मिथिगौ दो आङो बिनुति बड' ड्रेस खान्दा गाननाय गथ' गथाय थानाय मोनथिखानानो लावदुमखो लादोसि है माथो बुंबावनो आरो बिनुति बर' बे गियान गैखाया देलायनाय गाननाय जोमनाय बर' गोरिबफोरनि जेबो साना हेल्प खालामनो औ माथो 30-40 गाहाम माने मोननो होननाय खोनादों गावबो खोथादों खिन्थु मददखौलाय होनाय नुवाखै आरो बिनुति बर' राइट आदा गोजोननाय थाबाय थार खोथाखौनो बुंदों ब्र नों दायनिगिरिया गेमस्रि मायो लिरनायफोरा बोरैबा जालांजोबदो गेमस्रियानो बिखौ इउटुबनिफ्राय बोखारनांगौ मालायनि लाइफखौ बरबाद खालामग्रासो माथो बुंबावनो आरोना राजु ब्रह्म राइट गोजोननाय थाबाय फिनज बर' लागाव ब्र मा लिरो खिन्थु फरायनाया आङो उसुबिदा आंबो रोङाना सर्ट बोरैबा लिरनायफोरखौ गुन्दि हिनजावखौ जागोन नामा आयो महादेब दैमारि गुड एडभाइस ब्र मोजां मोनदों आं नोंनि बोसोनखौ गोजोननाय थाबाय युवराज बसुमतारी गेमस्रिनिसो गोरोन्थिया आदा जेम्सनि जेबो गोरोन्थि गैया माथो बुंबावनो आरो गावसोरनो जावखांलायबाय थायोबा फबखानायखौनो बिनाराम ब्रह्म इज अके ब्रादार गोजोननाय थाबाय जेमिदार नार्जारि अके कारेक्ट गोजोननाय थाबाय सुबा नार्जारि उनाव गोदान लाजाबावबासो मिथिगोन ब्र गेमस्रि आब'आ थाखा फैसानि सायाव उन्दुनो लुगैग्रा हांसोनिसो लब दं आब'नाव मोनदों होनना मनग्लाबलाबायग्रा हांसोनिसो माथो बुंबावनो आरो थिगानो बुंदों खिन्थु दै राजा बसुमतारी भेरि नाइस ब्र गोजोननाय थाबाय जग बसुमतारी अन्था मा होनो मा लिरदों खिन्थु आंहासो बोरैबा मेगनानो लेटबो जालायलाङो अन्थाइ जागोन अन्थाइ बाहोना लामा फिदिंनांगौ बिदि हिनजावखौ अब्लासो बुजिगोन बियो आयो बानो हाथारगोन नालै
रैदोम बसुमतारी अके गोजोननाय थाबाय। रन्जय बसुमतारी बड'लेण्ड टाइगारा फाल्तुसो बे सासे गुबुंले खोथा बुंग्रासो बे बर' हारिनि खोथाल' बुङो बे सिन्था खालाम मा लिरदों खिन्थु बुजिलाय लाङाखै दे नंगौ थारैनो जेनेबा बुंनायफ्राबो सैथो नंगौ नोंनि बुंनायाबो। मिथिंगा बसुमतारी अके दादा गोजोननाय थाबाय। उदब बसुमतारी राय दादा गोजोननाय थाबाय। रैदोम बसुमतारी अके गोजोननाय थाबाय। सान राजा रिप्लाइ खालामलाय सार माखौबा रिप्लाइ खालामनो। प्रहिबित हाज'वारि टाइगारा गावबो सानै साथाम जग्राखा आयो आं मिथिया खिन्थु बिनिखौ। सुजुना बसुमतारी औ गेमस्रिया गाननायफोराबो लाजाया बेखौ इउटुबनिफ्राय जानगार खालामनायाव मोजां ब्र माथो बुंबावनो दा गावथ' गावनि गोसोसै आरो मा खालामो। नब बसुमतारी गेमस्रिनो रांल' नांगौ आरो गाननो जोमनो मोनबानो जाबाय ना बेहा जेबो इयुन गैया औ माथो बुंबावनो आरो। जेके बसुमतारी राइट ब्र गोजोननाय थाबाय। रिगि रेगां आयो नामा नामसो ना मासो बिराद मोजां माथो। अके दादा आदा औ गोजोननाय थाबाय। खोमदोन दैमारि लागायना हो माइ फंबाय बाजारि मा बुङो देन्जार खिन्थु। अमरिल' बर' ना मायो गेमस्रि अमा बुन्दिनिसो दाय मानो बे नकिया बुंनांगौ नुवाखै गोसोथोना मोनैनि थाखाय गोथांनो दानला बायनासिखो मा बायनाय गुबुनजों हाबा गुबुनजों बा दानथार जासिगोन गेमस्रि अमा बुन्दिया माथो बुंबावनो। दुलु बसुमतारी दिबि लाइक गोजोननाय थाबाय। तुनु टिना बसुमतारी टुइन सिस्टार आयु मा नामफोरा बहुद साननो गोनां फंबाय गोजोननाय थाबाय। जोबोद मोजां जादों आदा नों बुंनाया गोजोननाय थाबाय। जयन्त नार्जारि गाज्रि हुदा मायो हुदाराब्ला मा मोजांखौ लाबोफिननो गोब्राब ओइ लिरनाया एसे बोरैबा नालाय आंबो फरायनो बोरैबा जादों। नंगौथ' आरो आंना समा जाबाय आं दिनै बेखिनिखौनो फरायनानै खिन्थाबाय नोंथांमोना गाज्रि मोनना नेक्स्ट कमेन्टआव आं आरो लाबबावगोन। दिनै एसेनोसै गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो नोंथांमोना गोदानबा चेनेलाव आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै आंखौ मदद हो आरो आं नोंथांमोनखौ मदद होगोन। नोंथांमोना सिन्था खालामनाङा नोंथांमोननि चेनेलखौ आं प्रमट खालामगोन फ्रियावनो। नोंथांमोना आंनि चेनेलाव कमेन्ट हर होमबानो आङो माने आंखौ सापर्ट खालाम होननानै कमेन्ट हरदो ओरैनो जानला मोनला कमेन्ट हरबा जाया नै गोमोरलाय लांबायसो। ओरैनो कमेन्टल' हरना माने आंखौ सापर्ट खालाम होननानै हर आरो होमबासो आं इयो चेनेल होननानै मिथिगोन। खिन्थु ओरैनो कमेन्ट हरनानै आयो आंखौ सापर्ट खालाम होनना साननो नाङा आरो ना कमेन्ट हर माने चेनेल ना मा होमबासो मिथियो आरो आंखौ सापर्ट खालामबासो आं बेयाव क्लिक खालामसिगोन। क्लिक खालामनायनि उनाव माथो इबो चेनेल होननानै आं मदद होसिगोन आरो जेनेबा शेयार खालामसिगोन कमिउनिटि टेबावबो ओमफ्राय ओरैनो साबसक्राइब खालामनो लोगोफोरखौ खावलायसिगोन बेनो आरो दे दिनै एसेनोसै गोजोन्थों थेंक्स।